Especially जों जोंनि स्टाइपेन्डनि प्रब्लेमनि बागै जों फाइलामानि DSF-नि अनगायै जों लास्ट मान्थ 11 आगष्टआव जों मेमोरेन्डाम साबमिट खायखा जोंनि DSF-नि अनगायै दाक्ति स्टुडेन्ट रंनि स्टाइपेन्ड दिस इयार जे मानिया खारंना दाक्ति रै पाइनानि होनै इनके बरक जोंना कग्रखा जों रै दङ होनै इनके आमाव जों नासिं दंमानि सेप्टेम्बरनि बिसिं दङ सेप्टेम्बर मास हाइबो कसखाना पाइथों होनै जों नासिङै दंमानि गोबांमा स्टुडेन्ट रंनि एडमिशनआ प्रब्लेम होनै दङ ताबो ताइ बाक्सा स्टुडेन्ट अलरेडी पास होङै थांका हाइबना बरक आरो कलेज अफ फि रमाया आंनि बागै बरक ताव बारनि मार्कशीट रंमायाखौ आमाय गोबांमा स्टुडेन्ट रक दङ इनके ताबो प्रब्लेम होङै दङ जोंना गोबांमा स्टुडेन्ट रक जोंबाय गोरोंखा जे जोंनि प्रब्लेम गोबाङै दंखाने जों मिया आरो जों कालेक्शन खायनाका डाटा बसो ताइ दंखाने जों माने मान्याखौ ताइ 2700 नि सेसाका बरक मान्या दंखौ ताबो रेनुवेल बाय फ्रेश इनके जों बरकना माने आमा बफोर रक माननाय माने आमनि कोनो रिप्ले काम करे आमो एक सप्ताह 10 दिन परे ताबो मिनिस्ट्री नि सिमे रांसक पाया खौनि तंखानि सावो बिनि बागै जों स्टुडेन्ट बाय गोरोंमानि परे बरक साइमानका जे बरक ए मास नि बिसिङो न जत स्टाइपेन्ड रक मानै बरक फिर नानि नाउ जत कलेज इउनिभार्सिटी र बाक्सा एडमिशन नि नानि ताइ बाक्सा बरक नि फिर नानि माने जे एग्जाम पायो बरक रिजल्ट नानानि आ रिजल्ट मार्कशीट नानानि बागै बरक फिर ना नांगो आ फिरक रुमाय आंनि तंखानि साव बरक जे ए मासा जे खेपानो नांगो के ताइ 10 दिन रचना नासिंखांके आमो अलरेडी नेक्स्ट मान्थ ने पूजा सीजन नङै थांनाय पूजा सीजन नङै थांके बसुक जरा रां हामनाय हाबि आमो बकुनो थिक खरै आमागै बिन बागैनो जों दिनै जे मानिया साक जरा जों दिनै अर आसुगै तंनायने जों दिनै फायगा DSF नेंले नंगौ सिगाङाव जरा सारा सागा जे जरा नासिंदि रंखौ बाहाय सागा जों बरक जोंना थिक जराले रमानि करै आपना जों बरन सागा दाक्ति सेप्टेम्बर 5 तारिख रनि बिसिङो सेप्टेम्बर मास हाइबे कसखाना पाइरनानि जों बरना मेमोरेन्डाम रमानि आपना आमो सामंगलिया जों बरना नासिंका 5 तारिख जरा नासिंका 10 तारिख जरा नासिंका लास्ट परे जों 15 तारिख जरा जों नासिंका इंलिया आमन बे 15 तारिख जरा नासिङो बताउ वास गोबां स्टुडेन्ट पेन्डिङ नि तंखौ मान्याखौ बिन बागै जों दिनाव रासुबाय नि मुंखे आनि बुमु महेश्वर त्रिपुरा DSF टाउन कमिटिनि प्रेसिडेन्ट नं मेन डिमान्ड चिनि मेन डिमान्ड तंनाय अमनो तिनि स्टाइपेन्ड दाक्ति
o mas ni bisingo jekepono rei paina ningthung amon chini o mas ni bising jekepono pairunani no busuk jara asok na jaga tini chung je ma solution borok jona rupaya sak jara chung tini ora brok kin no ki thangai malai na brok phai ma malai phai chung already chini memorandum chung rei peka waisa request khai peka memorandum rumani pore bo chung malai jak borok bai malai kok sajak rei paina ni dokti rei paina ni chung bar bar borok bai malai jak tai tini te amoti malai mani chung tongla kha borok chung bai phai malai gi kok sapai ek jara sak jara tongmai